दाउदाबाव जुजायो दोमो दोमो फोरबो नोंनि फैगोन सानाव बेसे गोबाव दंबावगोन जेबोनि गैया आंहा सोरबा जानांदों मालायनि दरखं दरखं। खुलुमबाय लोगोफोर, दिनै जेबो कमेडि भिडिअ लाबोनो सानाखै। दिनै मोनसे भिडिअ लाना फैनो नागिरदों। मैया जोंहा मादार फादार मोना अरांगेला बिलावहा आलासि जाहैदोंमोन। बेयावहा बाबानि बिब'नि फिसाजो, बाबानि बिब'नि फिसाजो, जों बेखौ गोसोम होनना बुङो ओरैनो। ओमफ्राय फागुनि दैमारि होनना बुङो बेखौ। बिथाङा मेगन खानि, बिथांनि गाराङा ओरैबायदि मोजां, मेथाइ खननो हासोयो। बिथांनि भिडिअखौ जों एसे लानानै फैगोन, नोंथांमोना नाय बिदि आरो दै। आरो बियो मा जादोंमोन आं बेखौ उनावहा खिथागोन। बायफ्लेलांबाय तेरे मेथे बिखानि दाउदाबाव जुजायो दोमो दोमो खामनिया गोसोआ सोहाया दोहो दोहो एखथा जानांबाय रजे नों खाफालनि दैथिंनाया दाथागोन नोंनिफ्राय गोजानाव गोसोखौ बुरखाय बुरखाय दोनगोन जेबोनि गैया आंहा आं गनायबाय आं फोथायबाय नोंनाव गोजोनै था नोंनि फैगोन सानाव बेसे गोबाव दंबाव लामा नायनानै दङ नोंखौनो आं संसारनि दोनदोलार मान सन्मान गासैखौबो नागारनानै फोरबो नोंनि फैगोन सानाव बेसे गोबाव दंबाव लामा नायनानै दङ नोंखौनो आं इसोर नोंनि सोरजिनाय बे बुहुमावहाय सोरबा रंजादों सोरहाबा दुखु गाबनाय मिनिनाय अनजिमा गैया सोरहाबा दङ हनै धोन दौलत सोरबा जानांदों मालायनि दरखं दरखं बेनो नामा मानसिनि दावहानि थिलि बेनो नामा मानसिनि दावहानि। दा माबायदि नुदों नोंथांमोना खिथाबा जाबाय कमेन्टआव बिदि आरो बिनि नेक्स्ट टाइमावहा जोङो लं भिडिअ लाना फैगासिनो दोङो। जों थांगोन बिसानावहा, जोंहानि न'खरनि जाखायो नालाय, आं आब' जायो। बे पियार जासुलाजों आंजों मथ' दादों, जों सानैबो थांगोन आरो जों मोजां भिडिअ लाना फैगोन। साननैसोनि उनावहा नोंथांमोना नुनो मोनगोन दे एसेनोसै, बाय बाय।